लाल चंदन लाल लाल नै बिलाइआ बिदिनो जाजोबखागोन ना समाना बिनिफ्राय गिदिरसिनबो दङ ए बेयो माबाल' जादों बेथ' जाखाया दा 10 बोसोरल' जादों बेयो जाथ'वाखै जास्ट सिम्पोलखौल' बिसिनि सिखा फिसौनि समान नुदों बे सिरिया ओमफ्राय बै गिदिरा नोंसिनाव गैया फटकफोर गैया जों माने देखायगौमोन नालाय फटकआ दं दा फटकफोरखौ देखायनोसै बेखौ जों दा नायबाय औ गावब्रा गावब्रा जायोलै ना लालना ओमफ्राय बैनाथ' गावब्राया हवाइट ना हवाइटना बे एसे गावब्रा होङो दा सिरि जाबासो बेबो 10 बोसोरनि ना बे बिफाङा